फरायसा आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय लानानै सानथामनि हाबाफारिजों जसेफ बसुमतारी मुंख्लं ट्रफी बादायलायनाय फुटबल बादायलायनाय बेखौ बाव होनाय जादों आरो जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जसेफ बसुमतारी मुंख्लं जे ट्रफी बेखौ जोङो सिगां समनिफ्रायनो जेरैबायदि बिथांनि नामखौ गोजोरै लाखिनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन जोङो बरायदों ओनसोलाव आरो लोगोसेयैनो आगु कुसुगाव दखरा बर' फरायसा आफादमोन बियो आरो मोनसे समनिफ्राय जमदुवार दखरा बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौ आलादायै महर होनाय जादों आरो बै समनिफ्रायनो बे जोलुर बादायलायनायखौ होनाय जादों आरो जोंनि जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गोबां माखासे मुंख्लंफोर जोंनि गेजेराव दङ थेवब्लाबो जोङो बेखौ बेक्तिगत नामाकरनै बेखौ होनाय जादों आरो लोगोसेयैनो अब्लाबो जोंनि ओनसोलाव थानाय मुंख्लंफोरनि जे बिथांमोननि मुं बेखौबो जों बावनानै थाङाखै जोङो समानैनो गोसोखाङो आरो सम सम बिथांमोननि मुङावबो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोना निस्सय मिथिगौ जे बे ओनसोलावनो फार्स्ट गायदे आरो हेलेना मुंनि सानै आइजोफ्रा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो अनसायनायजों लोगोसे बिथांमोननि मुङै काबादि बादायलायनायखौबो होनाय जायो दा गतिके जोङो रावखौबो बावनानै थाङाखै आरो मिजिंथिदों ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा दिनैनि बे खेलायाव बाहागो लानायजों लोगोसे खालि खेलाखौल' मोजां मोननाय बे बाथ्रा नङा जाहाथे मुंख्लं जसेफ बसुमतारीजों लोगोसे जोंनि ओनसोलाव आरो जोंनि गासै हालामाव बर' माहारिनि जाय मुंख्लं बिथांमोनखौ जाहाथे गोजोरै गोसोखांफिननो बा गोसोखांनो हायो बिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जायो आरो दिनै जोङो BSc BTC आरो BTR मोनखांनायनि उनाव जोङो गेदेरथारै मोनसे हाबाफारि लादों जे जों साफ्रोमबो मुंख्लंफोरखौ जाहाथे जोङो गोजोरै जोंनि बर'नि जारिमिनाव जाहाथे बिथांमोननि जे मावलांनाय हाबाफारि एबा मुंख्लं जालांनाय बेखौ जाहाथे जोङो जारिमिनाव जाहाथे दोननो हायो बिनि थाखायबो गोबां हाबाफारि लानाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिखायनो जोङो जोबोरैनो मान होयो आरो मिजिंथिदों रायजो राजाफ्रा बावनानै थांनाय जे बाथ्राफोर बेखौ जोङो नैबे मुंख्लं ट्रफीनि गेजेरजों जों गोसोखांहोनो हायो आरो जोंनि गासैबो हाबाफारियानो जिहेतुके जोङो बै समाव सरकारजों जोंनि दाबि दावाखौ एबा जोंनि जे मोननांगौफोर दंमोन बेखौ जोङो सोमावसारनायनि गेजेरजोंसो मोनसे नङा मोनसे जोङो मोननो हादों आरो दिनै जोङो नैबे स्टेजाव सफैनो हाबाय बेनिखायनो मुंख्लं बिथांमोननि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै अरायसम जायगा मोनो बिनि थाखाय आं इसोरनाव खावलायबावबाय आरो लोगोसे जोंखौ जाहाथे बिथांमोनहा सोरगोआव थानानै जोंनो थुलुंगा होयो आरो बर' हारिया उनाव आरोबाव बेनिफ्राय साबसिन रोखोमै जाहाथे जोङो जौगालांनो हायो बेनि थाखाय आङो आरोबाव आर'ज गाबबावबाय।